मा समायखिरा बेलाय? माने आइनि गोसोखौ दुखु होनो मोना होननानै। आइजोफोरनि गोसोखौ दुखु होयो होआ बे नोंनि खोथासै आफा। नाथाय आइनि गोसोखौ दुखु होनाङालै। नों मैया हराव जिबायदि खालामबायलै नोङो, मालाय सिख्लाजों झुला झुलिहैबाय नोङो, दिन्दाङाव गाखोहैबाय। अमा बसखौ बिदि दाबुं। नेवला, नोंबो थिग नङा मानसिया। नोंनि थाखायबो बुहुत किसु जायो। मा जायो? अमा बसखौ बेफोरबायदि दाय होथारना। अमा बस बायदि रावबो गैया। अमा बस जिन्दाबाद, अमा खर' जिन्दाबाद। तात लान्दा टेम्पार। आफा, समायखिराया मोजाङैनो लाहैदो दे। ओमफ्राय भाषणखौ एसे मोजां होबानो जाबाय आफा। नोंना माबा बोरैबा थार भाषण होयोलै। माथो जानोखाय रायजोफोरनि मोजां खामानि मावजोबनो हायाना। रायजोफोरनि मोजां खामानि मावनो रायजोफोराबो मोजां जानांगोन। आं हारसिंलाय बहा हानो। होमबाबो माबा माबि समायखिरा लाहैनोसै आं थांनोसै। ओमफ्राय आफा, जुथानि दामखौ मानो 10,000ल' होखोब्रा? 10,000 मोनदों, बेखौनो थाबलि सोमावबाय था। मालाया बेखौ मोना मिथिबाय। आरो 20,000नि जुथा खोमाना लानानै 10,000 मोनदों रंजाबावसो। नाथाय नोंथ' सिखावखौ नागिरना होनो हायोमोन ना आफा। नों सिखावखौबो नागिरना होआलासिनोसो मा फुजा मेलायावसो बेरायहैबाय। माथो जानोब्रा बेरायनायालाय, बेरायनांगौबो ना। सानफ्रामबो खामानियाव थाबाय थाबा जायाना, बोरायबाय होननानै, गथ' गथाय दं होननानै। मालायनि थाखायल' थांनानै थाबा जायाना, गावनि थाखायबो थांनानै थानांगौ। दे नोंजोंलाय सोर हानो। गोसोआव लाखि आफा, मैया आं नोंखौ बासायनायखायसो, नङाबा नों गैलामोन। जाबाय बिफाखौ बिदि बुंबाय थानाङा। नेवला, गारिया दिहुनहैदो। अके बस। आफा, खोथाखौ रेजेङाव लानाङाब्रा। नों सासे मन्थ्रि जालायनानै बेफोरबायदि सिख्लाफोरजों बेरायहैबाय थानाङाब्रा। थादै नोंखौ बेसेबां बुजायबावनांगौलै। देलै बांद्राय बुजायबाय थानांला। नों जेखौ बुजायो बेखौ आं मिन्थिखायो। जियानो जादों लांदो, समायखिरा लायनोसै। अके थां लायदो। साला बे बिफाजोंबो मा जाबावगै। खाट्रा बुस्थुलै आंना बिफाया। खाट्रा बुस्थु। आरो नोंथांमोननि कमेन्ट सेक्सनाबो बिराद खाट्रालै। देन्जार लिरनानै हरो। बाप। बानलु बेदानि खुगा बायनो ओंखारबा सासे सिख्ला ओंखारदों जोंना। जारलासोलै बाप। गाजा कमेन्ट लिरनो हायो। आरो सासे मालायनि कमेन्टखौ रिप्लाय हरो, गावनिखौ हरा होननानै बुंबाय थायो। हरो बयनिखौबो हरो, लासै हरजोबगोन। हाया खेबसे लागैनो हरनो हायाबाबो मेसेजखौ नायोना। बेखौनो गोजोननाय लादे। अब्लालाय भिडिअखौ इन्जय खालामदो। माखौ एसेबां गाबबाय थादों नोङो एम्बु? ओरैनो खर'आ मैया हरनिफ्रायनो मोजां नंखाया। आरो नों आंनि खाथियाव फैनानै एबं होनगासिनो। नोंखौबा हले आं गारा। मानो न'आव फैनानै डिस्टार्ब खालामफैनांगौ? फास फैसानि दालि। एम्बुखौलाय मानो गोथाङै गोब्रामै हालाबायदों? आयौ बाला, देलाय नोंनि आखाइखौबो हानि आं। नायदे। एथ'बां गाज्रिना नों आयै? आंनि आखाइयाव थै ओंखारहोलायबाय। दा नोंनाव सादों नङा होमबा? थिग बिदिनो एम्बुनावबो सायो। एम्बुनावल' सायोना? गुबुन जिब जुनारनाव साया नामा? नों मा सानदों गावखौनो आयै? आयौ बाला, नों बिमानि गोदना हमलायग्रा जालायथारबायना? नोंनि खोमाखौ बिसिजोबगोन आं। नों मा खालामो खालाम, नोंनि खानायनि बिबारखौबो हमगोन आं। नों गावनि बिमाजोंनो जुजिग्रा, नोंखौबो गारा आं। गारा। हगार होनदों, सादों। आंना खोमाया सादों होननानै बुंदोंना आयै? नों आंनि खानायनि बिबारखौ हगारग्रो। बेनिफ्राय आं नोंनि खोमाखौ हगारगोन। नों हगारग्रो। आंहा नोंनि सायाव फोथायनाय गैया। हगारबाय दे। खोनासं थाम्फै देलाय, नोंनि नोमानि बुंनायखौ मोजाङै खोनासंनानै लाखा। नों जुदि सोरखौबा अनोब्ला आंबो नोंखौ अनगोन। नों जुदि सोरखौबा खस्थ' होयोब्ला आंबो नोंखौ खस्थ' होफिनगोन। आरो नों जुदि सोरखौबा बुथारोब्ला आंनि आखाइ फारनैजोंनो आंबो नोंखौ बुथारगोन। दिनैनि आखाइ बौनायनि सानायखौ गोसोआव लाखि। मानो होननानै बुङोब्ला नों मालाबाबोथ' सोलोंनो रोंखाया। बेनिखायनो बे सानायखौ गोसोआव लाखि। जुदि नों सोरखौबा साजा होयोब्ला, नों सोरखौबा खस्थ' होयोब्ला माबायदि सानाय मोनो, खस्थ' मोनो, बेखौ गोसोआव लाखि नों। मिथिबाय थाम्फै देलाय? मिथिदोंना मिथियाखै? नङाबा आं नोंनि आखाइखौ सेफ्लेजोबगोन। मिथिबाय? मोजाङैनो बुजिथारबायना नों? मालायखौ खस्थ' होयोब्ला माबायदि सायो? औ बुजिबाय। दिनैनि लेसनखौ मोजाङैनो गोसोआव सोनानै लाखा, जाहाथे आरो नैथि बेफोरबायदि दाय मावा। आरो आङो नोंनि थाखाय रुल खानानै होखाबाय। नों जुदि सोरखौबा अनो, आंबो नोंखौ अनगोन। नों सोरखौबा बिखायाव बोजबनानै लायो, आंबो नोंनि खर'आव आखाइ होनानै बिलिरगोन। नों जुदि सोरनिबा आखाइनि थोरसिखौ सेयो, अब्ला नोंनि थोरसिखौ आं सेफायजोबनानै होगोन। नों जुदि सोरनिबा गोसोजों गेलेयो, अब्ला नोंनि गोसोखौबो थुख्रा सेफायनानै होगोन आं। अननाय होगोन,
अननाय मोनगोन। बेनिखायनो जेब्लाबो मोजां लामाजों आगान सुर, मिथिबाय? औ बुजिबाय। आंथ' नोंखौ मालाबाबो गाज्रि फोरोङा, नाथाय नोंसो गाज्रि खामानि मावबाय थायो। एसेबां नोंनो अननाय होनो नाजायो, नों मानो बुजिया? आं गोदो सिख्ला समाव जिबायदि गोरोन्थि मावनानै आङो फस्थायदों, नों मालाबाबो आं बायदि दाजा बेखौ आं लुबैयो। नाथाय नोंनि रागाया मानो बेफोरबायदि? दिने दिन नोंनि रागाया बारा जालांदों आरो हिंसा बेफोरबायदि लामायावसो आगान सुरदों नों। दिनै नों एम्बु गोथाङै बुथारगोन, गाबोन सैमा बुथारगोन, समफोर नोङो मा बुथारनो हागौ। बेनिखायनो आखला सोलायदो, मिथिबाय? नोंनि थाखायबो मोजां आरो आंनि थाखायबो मोजां। नों मानो बुजिया थाम्फैया? मालाबा नों आंखौबो खोमानानै लानांगोन, मिथिबाय? बै समाव नोङो आय होननानै बुंबाबो आइ होननानै गाबज्रिबाबो मोननाय नङा। बेनिखायनो आंनि बोसोनखौ सनानि भबिष्यबाणी होननानै गोसोआव ला, मिथिबाय? थाम्फै देलाय। मिथिबाय। थांदो थां, ओंखाम खुरनानै दोनदों आं, जाहैदो। आयौ बाला, आंनि फिसाजोआ मानो इसेबां अन्थाइ बिखा जाखो? सोरनि लाखो? अबेनिफ्राय बिदि सोलोंखुमाखो? आयौ बाला, बिमाखौ सेन्थाय गोदना सेरनो हालायनाय, खानाय बोबथिंनो हालायनाय, आयौ बाला, आयौ बाला। आच्छा बारु थाइबानि लारु, दिनैनि बे मेहेर गोनांजों लोगोसे जोबोद बिबान गोनां बुब्लियाव दिनै आं समायखिरा लागोन आरो नोंथांमोना बे खाबुखौ होनायनि थाखाय नोंथांमोननि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। जिहेतु नोंथांमोना नैबे अमा पार्टिखौ फोथायनानै आरो आंनि सायाव फोथायनाय लाखिनानै नोंथांमोना आंखौ इलेक्सनाव देरहाहोबाय, बिसायख'थियाव नोंथांमोना आंखौ सायख'बाय। बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि सेराव समायखिरा लानानै बुंगोन, आं रायजोफोरनि मोजां खामानि मावगोन। सोरबा जुदि हेंथा होयोब्ला आं जिउ बावगोन, अब्लाबो रायजोफोरखौ आङो अराय सम खुसियाव दोनगोन आरो आङो गोरिब गुन्द्राफोरखौ गैया खालामजोबगोन। गासैबो गोरिब गुन्द्राफोरखौनो आं माहाजोन खालामगोन आरो मोनसे मोजां लाब्रा लेन बानायनायाव आङो थां जुजिगोन। लोगोसे आंनि सायावल' नोंथांमोना लोब्बा लाखिबा जानाय नङा, बेजों लोगोसे नोंथांमोनाबो खर' मेलेम देहा थै गासिखौबो नोंथांमोनाबो होफानांगोन। जिहेतु आं हारसिंल' लाब्रा लेनखौ लाबोबा जानाय नङा, बेनिखायनो नोंथांमोना लाब्रा लेनखौ लाबोनो थाखाय नोंथांमोनाबो लैहोर लैहोर ओंखारनांगोन। गिबियावनो बाथ्रा दान्थेलायनायखौ नोंथांमोना दोनथ'लायनांगोन। डिस्ट्रिक्ट वाइज डिस्ट्रिक्ट नोंथांमोना नांलायनायखौ दोननांगोन। बाक्सा डिस्ट्रिक्टनि आमुक तामुक, चिरां डिस्ट्रिक्टनि आमुक तामुक, उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आमुक तामुक होनलायलायनायखौ नोंथांमोना ज्राब गारनांगोन। रुल नाम्बार 1, बर' लेंगुवेजखौ लानानै नोंथांमोना रावबो नांलायनो मोना। मानो होनोब्ला जोंना आजै आबौमोननिफ्रायनो जोंहा फैबाय थाखानाय बर' राव गोबां दङ। जोंहा डिस्ट्रिक्ट लानानै डिस्ट्रिक्ट गोबां रोखोमनि बर' रायलायो। जेरै जोंना नेपाल हादरनि बर'फ्रा एसे बेलेग जायो आरो वेस्ट बेंगलना एसे बेलेग जायो, क'क्राझार डिस्ट्रिक्टना बेलेग जायो, गवालपारा डिस्ट्रिक्टना बेलेग जायो, थिग बिदिनो उदालगुरिना बेलेग जायो, नगावफोरना बेलेग जायो, कार्बि आंलंना एसे बेलेग जानो नागिरो। थिग बेबायदिनो नोंथांमोना सिगाङावनो बर'जों बर' बाथ्रा दान्थेलायनानै नोंसोरनाव आमुखौ बिदि बुङो, नोंसोरनाव जोगोनार फिथाइखौ बिदि बुङो, नोंसोरनाव आलासिखौ बिदि बुङो होननानै नोंथांमोना रायलायनायखौ ज्राब गारगोनांगोन। मानो होनोब्ला फिसा बिथिंनिफ्रायनो नोजोर होग्रोनांगोन। जेब्ला जोङो फिसा बेक्टेरियाखौनो जों फोजोबस्रांनानै लायाबा गिदिर बेक्टेरिया जालाङोबा मा जायो? जोंहा कर'ना भाइरास बायदि गिख्रंथाव, बेनिख्रुइबो गिख्रंथावसिन बेमार जानो हागौ। बेनिखायनो गिबियावनो जोंहा बाथ्रा दान्थेलायनायखौ दोननांगोन। सेथियावनो नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइज डिस्ट्रिक्ट लानानै गावबा गावनि बर' रावखौ जोंनाल' बिदि जादों होननानै बुंबा जाया। साननानै नाय, इंलिश लेंगुवेजआनो, हिन्दी लेंगुवेजआनो गोबां हादोराव गोबां स्टेटआव गुबुन रायलायो। दिनै आमेरिकानि इंलिश एक्सेन्टआ बेलेग, ब्रिटिशनि इंलिश एक्सेन्टआ बेलेग, थिग बेबायदिनो जोंनि बर'नि एक्सेन्टफोराबो बेलेग जायो। बेनिखायनो नोंथांमोना बर'खौ सानजारिफ्रा बिदि रायलायदों, गवालपाराफ्रा बिदि रायलायदों होननानै दा मुगैलाय, दा बासिलाय, बेफोरनो जाबाय मूर्खफोरनि सिनायथि। नैथियाव दङ धोरोम। नों बाथौ, नों ब्रह्म, नों खृष्टान, बे धोरोमखौ लानानै नांलायनायाबो बिराद गोहोम होयो। जोंनि लाब्रा लेन्डआव सोर मा धोरोम लायो ला, गासिबो बर'नि हारिमुखौ मानिबानो जाबाय, फालिबानो जाबाय। बर' दख'ना गान, बयबो मोसा। बैसागुआव खृष्टानफोराबो बैसागु मोसा, ख्रिस्टमासआव हिन्दुफोराबो, बाथौ धोरोमफ्रा ब्रह्मफोराबो रंजाफा, आलासि जालाय। खृष्टानफोरा बाथौफोरनाव आलासि जायथां, बाथौफोरा खृष्टानफोरनाव आलासि जायथां, बिदि जालायलायबाय था, होमबासो बर'आ गोख्रों जागोन। आरो थामथियाव खामानि मावनो दा लाजि। BA पास जाबाय, HS पास जाबाय होननानै दाउ बेफारि जानो दा लाजि, हाजिरा मावनो दा लाजि। आरो जुदि नोंना मेलेमानो गैयाबा, नोंना जुदि आयदा सोलानो गैयाबा, नों माबोरै गुबुन बायदि खामानि मावनो? बेनिखायनो सोरनिबा मोजां मानसिनि इन्सपिरेसन लानानै माव, सोलों। जेरै जौ फाग्ला मानसिफोरजों थाफायोबा जौ फाग्ला जायो, थांखु जायिफोराबो थांखु जायो, सिगारेट सोबोफ्राबो सोबलाङो। थिग बायदिनो मोजां मानसिफोरनि इन्सपिरेसन लानानै माहाजोन जानो सोलों, सोलोंथाइ लानो सोलों, बास होमबानो मोजां जाबाय। आरोबाव बिजनेस मावनायाव जोंनि बर' हौवाफ्रा बिराद उनफिननानै दङ। हिनजावफोरा गोबां आगबाराबाय, जोंना बिजनेसफोराव आगबाराबाय। माने मा? नोंथांमोना गामि फिसाफ्राव हाबनानै नायथां, सारियालि सकफोराव बर' हिनजावफोरखौ
गासैखौबो मैगं फाननाय नुगोन नाथाय हौवाफोरा साफा सानैल' बहा खारो बिसोरो जौ लोंनानै थायो नामा बेनिखायनो आंनि मेगननि नोजोराव सोरबा जौ फाग्ला न'आव जेबो बिहोमा होआखै सरखारनि सायावल' आसा सरखारनि फैसाखौल' नायनानै थायो बिथांमोनखौ लाबोनानै आंनि न'खरनि बारि सिबग्रा खालामगोन जेराव आङो नोंसोरनो साननि बोथिनैल' ओंखाम होगोन जौ सेरेब जेबो होआ आरो जेरावबो हगार हरा आं नोंसोरखौ आरो हिनजावफोराबो फेसबुक सलायगासिनो नङा होमबा गावनि थाइसे थाइनै इनकाम खालामनो मोजां मोजां बर'नि नेमखान्थि आसारखान्थिफोरखौ दिन्थि खामानि मावनानै माबा गावजों गाव मानो नांलायलायबाय थायो नांलायनाङा आरो आंखौ जेब्लाबो हेफाजाब हो मानो होनोब्ला आं हारसिं हाया दिनै जोंनो फिल्म इन्डास्ट्रि मोनसे नांगौ मोजां हस्पिटाल आरोबाव मोननै मोनथामसो नांगौ आरो जोंनो टुरिस्ट प्लेस नांबावगौ खालामजोबगोन जोंनि लाब्रा लेनाव गासैखौबो खालामजोबगोन बेनिखायनो नोंथांमोना फ्रियाव जेबो मोननो लुगैनाङा आंनिफ्राय आङो रायजोफोरनि माने जेखौ नांगौ बेखौ मावग्रोगोन बेनिखायनो खिग्रा फायखाना फ्रियाव माइरं दैरं आंनिफ्राय लुबैनाङा गावबागाव हाजिरा माव जा दलं नांगौ दलं होगोन स्कुल नांगौ स्कुल होगोन हस्पिटाल नांगौ हस्पिटाल होगोन खालि नोंथांमोना लाब्रा लेननि नैबे अमा राजानिफ्राय अमा गुन्दै मोनगोन अमा गुन्दै आङो दिनैनि समायखिराखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो मालाबा आंनि प्राइभेट लाइफआव नोंथांमोना गेजेराव इन्टारफेयार खालामना माथिं आं बेरायहैनोबो हागौ शिलं गिदिंहैनो हागौ अरुणाचल गिदिंहैनो हागौ गवा थांनो हागौ थाइलेण्ड थांनो हागौ आङो सुइजारलेण्ड थांनो हागौ आं चाइना थांनो हागौ बेवहाय आंनि खामानि मावनाय फैसाजोंसो आं थांगोन बेवहाय नोंथांमोननि थैखौ सोबनानै थांदों होननानै आंखौ दा दुसिखा आं सिगाङावनो बुंखाबाय मानो होनोब्ला आं सासे एमएलए जाखो मा जाखो आंहाबो प्राइभेट लाइफ दङ बेनिखायनो आं गेजेर गेजेर हलिडेबो मानायहैगोन आरो नोंथांमोननि मोजां खामानि मावगोन अब्ला आङो दोनथ'नोसै आंनि समायखिराया बेखिनियावनो जोबथ'बाय बाय फावगारि आइ हा माथो दाबो साबो लोंनोबो फैयाखै मोखां गन्थंबो सुवाखै हा मानसियालाय न' सिङावलाय उन्दुनानै थाबाय थाखोना माखो हा ओइ फावगारि आइ दिनै लोखि फुजा एसे खामानि मावनायाव हेफाजाब होफैलाय बे रुम सिङावलाय मा मोनबाय थाखो नोंलाय हा फावगारि आइ आं लोमजानाय मोनदों आं दसे उन्दुनि लोमजानाय मोनदों हा दरजाखौ खेवना होफै आरो लोमजानाय मोनदोंबा नायनि आं मानसिया माबायदि जानानै दं नाङा आयै दसे मोजाङै उन्दुबानो हामगोन नंगौना नङाहाय मैया हरावबो ओंखाम जायाखै मा जादों फावगारि आइया आरो मैया हरावबो ओंखाम जायाखै दाबो फुंनिफ्रायनो सिखारनानै बाहेरावनो फैयाखै आङो साहा लोंनो लिंहरबाय माबा लोमजादोंसो होननानै बुंदों लोमजादों खोमा होमबा सिख्ला मानसिहाय लोमजाबाबो माबा माबि साननांगौसो जायो आरो नोंनोथ' मिथिखायो दा एन्टनिय'नि खबरा मा जानानै दं बेफोरखौ लानानैनो बोरैबा जानानै दं खोमा मानसिया र' होमबा आङो रायलायहैनि दे रायलायहैथां बिफाफोराबो एसे फिसाफोरखौ बुजायनांगौ र' होमबा आं रायलायहैनि जाग्रा बुस्थुबो हरफानि आं फारसेथिं बानलु बेदाङाबो मैया हरावसो फैनानै गुजुगासिनो आं बेखौ अखा सिजानाङा होननानै बुङो मानिथारा दालाय माथो खालामदों बानलु बेदाङालाय दङ मुलि जानानै न' सिङावनो आच्छा दे नोङो जाग्राखौ लानानै फै आं रायलायहैनि दे जागोन आरो दरजा गालियालाय दरजा गालिया दरजा फांथेनानै दोनदों आं थाथें मबाइल सेख'नानै लाबाय आं आथिखाय अमा राजाजों रायलायखुमानोबो हागौ आरो अमा राजायाबो खम नङा थगायनायावलाय अमा राजाजों समान सोर दंबावो दे होमबा नों जाग्राखौल' लानानै फैदो लायनि आं फावगालि देलाय दरजाखौ खेवलाय माबायदि लोमजादों नायाबा बोरै हामनांगौ जाखो फावगालि दे दरजाखौ खेव फावगालि नै आं नोंनि थाखाय मा लाबोदों नोंनि फेभरेट पापाया सालाद नों जानानै मोजां मोनोना आफा आं जेबो जानो गोसो गैया मानो गोसो गैया जानांगौ जाखो जानांगौ ना नोंनि फेभरेटसो बियो होमबाबो आं दिनै जानो गोसो गैया आफा मानो जानो गोसो गैया जानांगौ जाखो जाबासो देहाया मोजां थायोना नोंनो माथो आंखौ बुङो जानांगौ होननानै जादो माबाफोर जादोंबा आंनो खोन्थाबानो जाबाय जेबो जायाखै आफा गावनि बिफानोनो सिगारेट लाखुमायो आरो आंथ' नोंनि बिफाबो नोंनि लोगोबो नङा होमबा थ' मानि सिगारेट देलाय नों आंनो खोन्थानो हागोन खिन्थु मोनसे खोथा नोमानो दा खोन्था जा खोथाखौ नों आंनो खोन्थायो जागोन ना नंगौ आफा औ नंगौथ' आरो उन्दैयाव जोङो मा खालामनायमोन बावबायना उन्दैयाव नोंखौ अमानो आदार होनो थिनदोंमोन ना ओमफ्राय नों अमानो आदार होआखैमोन बै समाव अमाया आदार नागिरनानै मालायनि बारियाव हाबहैना गब्रायनानै थैहैनाया बावबायना बेफोर सिगारेटखौथ' नोमानो दासिमबो खोन्थायाखैना आं थिग बेबायदिनो बे बारावबो खोन्थाया नों मा जादों आंनो खोन्थाबानो जाबाय अके फावगालि आफा आं पापाया सालादखौ दा जागोन नों टेबोलाव दोनथ' पिंकि प्रमिस औ आफा आच्छा दे बिदिब्ला आं टेबोलाव दोनबाय उनाव जानो दाबाव जागोन दे आफा दे बुंदो मा जादों नोंखौ सोरबा माबाफोर बुंदों नामा आंखौ रावबो जेबो बुङाखै आफा अब्ला माथो आफा नोंनाव फंसे बाथ्रा सोंनि आं मा फंसेल' बाथ्रा सों आफा नोंनि फार्स्ट लाभा आइयानो नामा
फार्स्ट लाभ। औ नोंसा नोमायानो। आइनि सिगां नों रावखौबो गोसो थोआखैमोन आफा? बेफोरबायदिथ' ओरैनो सेंग्रा समाव स्कुल समाव लाइजाम हरलायोमोन आरो। नाथाय थार मोजां मोननायाथ' नोंसा आइखौनो मोनदों। जुदि आइखौ मोनामोनब्ला नों मा जागौमोन आफा? बेखौथ' आं बुंनो रोंला। नों आइखौ मोनामोनब्ला गुबुन हिनजावखौ जुलि लागौमोन नामा आफा? जानोबो हानाय। नोंसा नोमाया आंनि खाफालाव गैयामोनब्ला आं गुबुनखौनो लानांगौमोनदां। मानो होनोब्ला बाथ्रायावनो दङ ना, जराखौ गोजौनियासो लिरनानै हरो। नि नोमाजों आंजों दङमोन खोमा खाफालाव, बेनिखायनो मोनबाय। होमबा जों जायखौ मोजां मोनो आफा, बेखौ जोङो मोनालासिनो बोरै थानो हागोन दे? नोंथ' बुजिनाय नङाना आफा, नोंथ' आइखौनो गोसो थोनानै आइखौनो मोनदों। खावगालि फिसा, बुहुमाव जोंहा अनेक बुस्थु मोननांगौ दङ, अनेक बुस्थु लानांगौबो दं। अनेक बुस्थु मोनबाबो जोंनो थोआ। नाथाय गोसोनि बेलाया एसे जुदा जायो। जों जायखौ मोजां मोनो बेजोंनो जुलि जाथारनांगौ होननानैबो जोंहा बेफोरबायदि खोथा गैया। जों सासे मानसिखौ मोजां मोनोब्ला अराय सम मोनबाय थानो हायो। जाय मानसिखौ मोजां मोनदों जों बिनि मोजांनि थाखाय इसोरनाव आरज गाबनायाबो जोंनि मोनसे मोजां मोननायसो। आरो मोजां मोननायखौ जोङो रावनिफ्रायबो बिनानैबो मोना, सेख'नानैबो मोना। मोजां मोननाय गोसो थोनाया हारसिंनो जालाङो, हारसिंनो मोनसे जारिमिन लिरनानै गालाङो। बिदि नङा जे जों सोरखौबा मोजां मोननानै मोनाबा जोंनि थांखियानो जोबनानै थांबाय, बा जोंनि मावनांगौ दांनांगौ सानफ्रोमबोनि रुटिनानो गैया जाबाय। बेफोरबायदि जेबो नङा। जोंहा जिउआव गोसोआव दावदाब लानानै आग बारायलांनो थाखाय गोबां खामानि दं। बेनिखायनो बेफोरखौ सानालासिनो मोनसे थांखि नागिरनानै ला, जाय थांखिया नोंखौ मोजां मोनहोयो, नोंनि गोसोखौ खुसि जाहोयो। बेबायदि थांखि मोनसे नागिरनानै आग बारायलां। नाथाय गोसोआ आफा बुजियाना। गोसोखौ रावबो बुजायहोनो हाया। बेनिखायनो जोंनो बाहाना मोनसे नांगौ, जाय बाहानाया नोंनि दावबायनायाव बिराद हेफाजाब होयो। आरो नों गावखौनो हारसिं दासान फावगालि। जों जेब्लाबो दङ। नोंसाय दं, आं दं, आबै दं, आरो जोंना बानलु बेदां दं। सोरबा नोंनि गोसोखौ दुखु होदोंब्ला नों बै मानसिनि थाखाय दुखु जाबाय थानाङा। बै मानसियाबो माबा मोनसे कारन थानांगौ जानो हानाय, बेनिखायनो नोंनिफ्राय गोजान जादों। जों रावखौबो गावनि खालामनानै लानो हाया जेब्लासिम बै मानसियाबो राजि जाया। बेनिखायनो जों थांनो हो, थांनाय मानसिखौ थांनो हो। जुदि नोंखौ मोजां मोनोब्ला सानसे बियो गिदिंनानै फैगोन, नोंनि अननायखौ बुजियोब्ला। नंगौ आफा। औ, होमबा मानोथो गाबबाय थाबावखो? मानोथो दुखु जाबाय थाबावनांगौ जाखो? जादो नोंनि फेभरेट पापाया सालादा। आफा, नों आइनो खोन्थानाङा दि आं जि दुखु जादों होननानै। आइ आंखौ रायगोन। मानो खोन्थानो? खोन्थाया। जागोन दे आफा, आं एबारनिफ्राय नोंनि बुंनाय बायदिनो खालामगोन। खोनानानै मोजां मोनबाय। दे आंबो खामानियाव थांनोसै। आफायाथ' आंखौ जोबोद मोजाङै बुजायना गालांबाय आरो बेखौबो बुंबाय जाय मानसिया आंखौ हास्थायो बे सानसेबाबो फैफिनगोन होननानै। एन्टनिय'आबो जुदि आंखौ मोजां मोननानै फैयोब्ला आंनि गोसोआ बेसेबांबा गोजोनगौमोन। नाथाय फारसेथिं जोंलारि, बेसेरा जोंलारिया एसेबां खस्थ' मोनबाय। आं जोंलारिजों मोगा मोगि जानो हागोन? आं जोंलारिनि सिगाङाव जोंलारिजों खेबसे रायलायनांगोन। बेनि गोसोआव मा दं बेखौ बुजिनांगोन। एन्टनिय' सार, नोंथाङा जेखौ बुंदों बेखौ जों खालामजोब्बाय। नाथाय क्लिअपेट्रा मेडामासो मिथिबा माबा मोनसे गेजेराव माबा खालामनोबो हागौ। आइया जेबो खालामनो हाया। मानो होनोब्ला बे प्रपार्टिया आंनि मुङावबो दं। बेनिखायनो नोंसोर जेखौ बुंदों बेखौ खालामबानो जाबाय। आंनि खावसे सम्पथिखौ आदा थफिरामनो ट्रान्सफार खालामहरबानो जाबाय। जागोन दे सार। आदै सन्थला मोना भारा होबाय थायोना, बे मालिकजों थांनानै रायलायहैदो। सन्थला आदैनि बोसोरबानि एग्रिमेन्ट खालामनानै लाखादो। मानो होननानै बुङोब्ला बायनानै होबाबो बिसोर आंनिफ्राय आजावनाय नंखाया। बेनिखायनो जाखिनि भारा लादोंमोन बेखौ खम खालामनो होदो आरो माखासे डाउन पेमेन्टखौ फिदिंजोबनो होफिनदो आरो बोसोरबानि कन्ट्रेक्टखौ आंजों रायलायफिननो खोन्था। जागोन दे, आं बेखौनो खालामगोन। आरो उकिल मेडाम, नोंहालाय माबा खबर? फंबाय एन्टनिय', नोंथांनि जापाननि बन्द'बस्तखौ खालामजोब्बाय आं। नाथाय मेडाम क्लिअपेट्राया भियेटनामनिसो नागिरगासिनो। जेबो नङा, जेसेबां फैसा नांगौ आं होगोन। मोननै टिकेट खालामबानो जाबाय, मोनसे भियेटनाम आरो मोनसे जापान। नाथाय नोंथांनि आइथिंनि थाखाय जेबो नङा, माबा मोनसे जागोन बियो। खालि नों थाबैनो एरेन्जखौ खालामनानै होबानो जाबाय। जागोन दे। जोंलारि,
नोंखौथ' आं बिखायाव बोजबनानै लानो हाला अब्लाबो आन्दोआव थानानैब्लाबो नोंनि सायखं जानानै नोंखौ जेब्लाबो हेफाजाब होगोन। बेयो आंनि नोंनिसिम मोनसे समायखिरा जाय समायखिराखौ आं मालाबाबो फेलें खालामा। आफा बहा थांनो नागिरदों नों? दिनै लोखि फुजानि बुस्थु लायनो नागिरदों आं नोंखौ बुंखाबायना आफा नों जेरावबो दा थां होननानै। मुलिखौलाय बे जादोंना जायाखै? जानाय बायदि मोनदों माथो। बिदि नङाथ' आफा मुलिखौ जाथारनांगौ। फुजानि बुस्थुखौलाय आं लायखागोन ना। आंलाय माथो मावनानै थानोब्रा मावालासिनो थानो हाया नां। होमबाबो ना मावथारनांगौलै मावाबा मोदोमा बेमारिसिन जायो। आं फुजानि खरसाखौल' लायगोन दे। ओमफ्राय दखानाव बेसे हाबबोनोसै आं नोंसा नोमाया हारसिं दं। मालासो मानिगोन ना बे मानसिया जेब्लाबो खामानिल' मावनो नागिरबाय थायो। जोंलारि फावगालि फै सिङाव जिराय फै। आं जिरायनो फैयाखै नोंजों फंसे खोथासो रायलायनो फैदों। जोंलारि नों मानो थगायनाय? आंनोथ' सैथो खोथाखौ खोन्थानो हायोमोन ना। मा नोंहा आंनि सायाव फोथायनाय गैया नामा जोंलारि? बिदि नङा आं नोंखौ फोथायो मानो फोथाया जानो फावगालि। अब्ला नों मानो खोन्थायाखै नोंनि आरो एन्टनिय'नि सोमोन्दो? आं नोंखौ इसेबां फोथायोमोन जोंलारि। नोंखौ फोथायनानैनो गासैबो गोसोनि खोथाखौ नोंनो फोरमायदों। नाथाय नों इसेबां गिदिर खोथा मानो लाखुमानानै दोननाय? मानो जोंलारि मानो खोन्थायाखैमोन नों जे एन्टनिय'जों सोमोन्दो दं होननानै? एन्टनिय'आ नोंखौ गोसो थोयो होननानै मिथिगौ नों। हर सान सानबाय थायो आं सोर जागोन बै लाखि सिख्लाया जाय एन्टनिय'नि अननायखौ मोनदों, जायनि थाखाय एन्टनिय'आ एसेबांखिनि गाज्रि अलखदाव गोग्लैदों। नों मिथिगौ ना? नोंथ' मिथिगौ आं जे एन्टनिखौ बेसेबां गोसो थोयो। अब्ला नों आंनि फिलिंसजों मानो गेलेनाय जोंलारि? मानो खोन्थाना लायाखै जे नोंबो एन्टनिखौ गोसो थोयो? नों जुदि थाबैनो आंनो खोन्थानाय मोनब्ला जानांगौ आंनि गोसोआ दिनै एसेबांखिनि बायनाय नङामोन। नोंथ' आंनि एसेबां मोजां लोगो जोंलारि। अब्ला लोगो जानानै नों मानो आंनो सैथो खोथाखौ खोन्थायाखैमोन? नोंहा मा खहा जागौमोन आंनो सैथो खोथा खोन्थानाय मोनब्ला? नों दिनै मिथिगौ ना दिनै बेफोर खोथाखौ लाखुमानायनि थाखायनो एन्टनिय'आ मा साजा मोनदों? सैथोखौ मालाबाबो लाखुमानानै दोननाङा जोंलारि। सैथोखौ जेसेबां लाखुमानानै दोनगोन बिनि साजायाबो बेसेबांबा गिदिर। दिनै एन्टनिय'नि आथिङा बायनानै दं। डक्टरा बुंदों बेखौ आजीबन पेरालाइज जानानै थासिगोन होननानै। अब्ला बेसेखिनियालागै मोनहैनाय नङामोनदां। माथो आं नोंसोरनि लाइफनिफ्राय गोजानाव जागौमोन। सोरखौबा थार गोसोजों गोसो थोबानोसो फाग्लि बायदि सेनानै गावनि खालामगोन बे नङा। आंनि गोसोआ एसेबां सेलफिस नङा जोंलारि जेरै नों सानदों, जायनि थाखाय आंनो खोन्थायाखै। फावगालि बिदि नङा आं नोंखौ मालाबाबो बिदि साना। नों गोरोन्थि बुजिबाय फावगालि। गोरोन्थि? आरो आं जे गासैबो सैथो खोथाखौ नोंनि सिगाङावनो बुंदों। आं एन्टनिखौ बेसेबां मोजां मोनो। अब्ला नों मानो खोन्थानानै लायासै जे बै समाव नोंबो एन्टनिखौ गोसो थोयो होननानै? नों मा सानदों फावगालि? नोंनो बयनिख्रुइबो गियानिसिन, नोंनो बयनिख्रुइबो दान होसुलिसिन, अनसुलिसिन नों गावखौनो महान साजायनो नागिरदों नामा? नङा बिदि नङा फावगालि। आं मिथिगौ आंनिबो गोरोन्थि दं। आं खोन्थानो नांगौमोन नोंनो। नाथाय नों जे एन्टनिखौ एसेबां मोजां मोनो अब्ला आङो नोंनिफ्राय एन्टनिखौ माबोरै सेनानै लागोन बुंलाय? आं माबोरै खोन्थागोन जे एन्टनिजों आंजों रिलेशनशिपआव दङमोन होननानै? आं मालाबानो एन्टनिखौ गारनो नाजागासिनो नाथाय हायाखै। नोंनो गोबां बार खोन्थानो नाजादोंमोन आं। नाथाय जेब्ला नोंखौ नुयो अब्ला गिनानै फावसायफिनो नोंबा मा सानगोन होननानै। मानो होनोब्ला नोंनि गोसोखौ एसेबो दुखु होनो गोसो गैया आं फावगालि। बे खोथाया सैथो आं एन्टनिजों गोसो थोलायोमोन। नाथाय एन्टनिय'आ आंनि मालाबाबो जानो हाया आरो आंबो एन्टनिय'नि। मानो होननानै बुङोब्ला जों सानैनि लामाया जुदा जुदा, गोदोबो दाबो आरो इयुनावबो। नाथाय एन्टनिय'नि गोसोआवथ' नोंनि जायगा दंना? बेथ' नोंखौ गोसो थोयोना? फावगालि दिनै आं दायनिगिरि बेयो नंगौ। सासे लोगोनिबो दायनिगिरि, सासे फिसाजो जानानैबो आं दायनिगिरि मावदों आरो आं गार्लफ्रेन्ड जानानैबो दिनै एन्टनिखौ दुखु होदों। अब्ला बेफोरनि मोनसेल' सलुसन दं। आं जेसेबां गोजान एन्टनिनिफ्राय थागोन एसेबांनो आंनि थाखायबो मोजां आरो एन्टनिनि थाखायबो। आं थाबैनो जापानाव थांगासिनो आरो जापानाव थांनायाव नोंसोर सानैया मदद होनायनि थाखाय बानलु बेदां आरो नों, आं बेखौ मालाबाबो बावनो हाया। आरो फावगालि जोंफोरबायदि दुखुथिया मानसिया मोजां मोननायनो समाया, बेनिखायनो आं एन्टनिखौ बावनो सोलोंबाय।
एन्टनिय'आ नोंनिसो आंनि नङा जासिनाय बायदि मोनदों नामा नों एन्टनिय'आ माबा मोनसे बेसाद नङा जे बेखौ जासिनो एन्टनिय'आ जोबोद मोजां मानसि आं सानो एन्टनिय'खौ नोंनि अनगा रावबो बुजिनाय नङा आरो एन्टनिय'आ दिनै बेफोरबायदि जानांबाय बेबो आंनि थाखायनो अब्ला आंनि लोगो हिसाबै नों एन्टनिय'खौ आं बुंगोन अन्नानै एन्टनिय'खौ जेब्लाबो केयार खालाम बेजों जेब्लाबो थाफा आरो बिनि मोनफ्रोमबो खामानियाव सायखं जानानै था नों बेफोरखौ बुंलायलायनाङा आं एन्टनिय'जों जेब्लाबो थाफागोन आं बेखौबो मिन्थिगौ एन्टनिय'नि गोसोआव आंनि जेबो जायगा गैया बियो आंखौ मालाबाबो मोजां मोना थारैनो नों जोबोद लाखि जोंलारि आं नों बायदिथ' मालाबाबो जानो हानाय नङा नों जे एसेबां समायना एसेबां गियानि एसेबां सोलो गोनांथ' बिदि नङा आं हाजासेयावबो नों बायदि जानो हानाय नङा जोंलारि जायनि थाखाय एन्टनिय' आंखौ मालाबाबो गोसो थोनाय नङा नों बिदि दाबुं नों जोबोद मोजां मानसि आंनि जिउआव नों बायदि लोगो थानायाबो मोनसे चमत्कारनि खम नङा नाथाय गोरोन्थिया आंनिसो सैथो खोथाखौ आं नोंनो खोन्थायाखैमोन आं जोबोद गिसुलि आं सैथोजों मोगा मोगि जायासै जायनि थाखाय दिनै नोंबो खस्थ' मोनदों आरो एन्टनिय'आबो फावगालि नों आंखौ मा साजा होनो हायो साजा होबानो जाबाय आं खुसि खुसि एक्सेप्ट खालामगोन आङो सोरखौबा साजा होनो आं इसोर नङा जोंलारि नों जेरावखि थाङा मानो नोंनि थांखिखौ होसोयोबानो जाबाय एन्टनिय'आ जुदि नोंखौ गोसो थोयोब्ला एन्टनिय'जोंनो जेब्लाबो लोगो जा बिनि गोसोखौ जेब्लाबो मानो बे माखौ लुबैयो मानो होनोब्ला आं एन्टनिय'आ दुखुआव थानायखौ नायनो हाया फावगालि एन्टनिय'आ सासे सुबुंसो बेखौ जों जासिलायबाय थानो हाया एन्टनिय'आ मा लुबैयो बे बेनि फाइनाल डिसिसन बेवहाय आं जेबो बुङा खालि आं बेखौल' बुंगोन लोगो हिसाबै नोंखौ आंखौ निमाहा हो आरो आं मालाबाबो बेफोरबायदि नोंनि गोसोखौ दुखु होला आं सानो जों सानैनि लोगोआव बेफोरबायदि सोमोन्दोआ एसे गोग्लैनाङा होननानै जागोन ना फावगालि जागोन दे बिदिब्ला आं थांनोसै नों आंखौ निमाहा होबायना आं नोंखौ निमाहा होनो नों जेबो गोरोन्थिखौनो मावाखैमोन गोसोआ एसे बोराबनायखायसो नोंखौ रागा जोंदों आं रागाबो जोंनांगौ नों आंखौ हायोबा सोबाबावनांगौसोमोन जेबो नङा आं थांनोसै फावगालि आंखौ निमाहा होदो ना आंखौ निमाहा होनो हायाबाबो आंखौ रायनानैथ' थांमोनदों माने इसेबां मोजां नोङो फावगालि माने इसेबां अनसुलि नों आंखौ एसेबो रायासै नोङो जेबो बुङासैबो मानो बिदि थारैनो एन्टनिय'आ फावगालिखौ बोजबनानै लायोबा बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय एन्टनिय'आसो आंनि थाखाय नोरजिया जानांबाय बेनि थाखाय आं मालाबाबो हराव उन्दुनो हानाय नङा जेब्लासिम एन्टनिय'आ मोजां जाया अब्लासिम आं गावखौनो निमाहा होआ जेब्लासिम एन्टनिय'आ मोजां जाया आं गाबनानै थाबाय थाला बेफोर गासैबो बिनि बिमानि थाखायसो जादों आरो आंनि आफाखौ इसेबां खस्थ' होदों आंनि न'खरखौ आरो एन्टनिय'खौ क्लिअ'पेट्रा सानसे बेलासि नोंखौ आं आंनि आफानि आथिङाव गाबनानै निमाहा बिहोआबा आंनि मुङाबो जोंलारि नङा बे दिननि थाखाय आं नांगौबा नेनानै थागोन बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रै 10 बोसोर अब्लाबो नोंखौ निमाहा बिहोथारगोन नायबायल' थानोङो क्लिअ'पेट्रा बानलु बेदां आबौ माबामोन माब्रै दं नों आबै नोंखौ लोगो मोनैया बिराद गोबाव जाबाय माथो बुंबावनो दिल्लीनिफ्राय मुम्बाइ मुम्बाइनिफ्राय गुवाहाटि जागासिनो आबौ हा माबाफोरमोन नामा आबै नोंनाव फंसे बाथ्रा सोंनि आं नोङो फावगालिनि हाबाखौ एन्टनिय'जों मानो खालामनो साननायमोन नै हरखाबनो मानो सोंलायखोबा हरखाबनो माने सोंनांगौ गोनां जादों आबै मानो होनोब्ला एन्टनिय'मोननि न'खरनि मानसिफ्रा बारा थिग नङा बेफोरखौ मा बुंलाबायदों नोमाया फोरोंदों नामा नोंखौ आंखौ आइया मालाबाबो बेफोरबायदि फोरोङा होमबालाय हरखाबनो मानो बेफोरबायदि बुंदों एफा मोजां न'खरनि मानसिफोरखौलाय मानो बिदि बुंदों नोंलाय बेसेबां मोजां एन्टनिय'आ आरो एन्टनिय' न'खरनि मानसिफोरा मोजांखायनोथ' मोजां मानसिफोरखौ बुथारनो नागिरदों मा होनलाबायदों नोंलाय बेफोरखौलाय नों एसेबो मिन्थिया नामा आबै एन्टनिय' बिमाया जोंलारिखौ बुथारनो नागिरनायखौ आबौ बानलु बेदां बेफोर खोथाफोरखौ गोरोन्थियावबो दालाबो एन्टनिय'नि न'खरनि मानसिफ्रा जोबोद मोजां नों माबोरै बुंनो हायो मोजां होननानै नों मिथिगौ ना एन्टनिय'नि आथिङा माबोरै नोरजिया जानाय बेफोर गासिबो गावनि बिमानि थाखाय जादों मा बुंलाबायदों नोङो बानलु बेदां आं सैथोखौनो बुंदों नों दासिमबो मिन्थियाखै नामा क्लिअ'पेट्राया मा फाव फान्दायनो नागिरदों राजनितिया दिनै दं दिनै गैया आबै हायोबा बेफोरबायदि मानसिनिफ्राय गोजानाव था बानलु बेदां आबौ नों जेबो रोंथ'वाखै बे पलिटिकेलाव जोङो सुथुर मानसिजोंबो लोगो जानांगौ जायो मालाबा रांखान्थि बिथिंनि थाखाय मालाबा पावारनि थाखाय मालाबा बिजनेसनि थाखाय
बेनिखायनो जोङो गिदिर गिदिर मानसिफोरजों सुथुर जानानैबो थानो हाया। जोंनो बिजनेसनि थाखायनो नांगौ जायो। बेनिखायनो जानला मोनला बुंलाबायथारनाङा नों आबौ। बिजनेस खालामनांगौ होननानै आंबो मिथिगौ, नाथाय बिनि आन्दोआव सोरनिबा इनोसेन्ट मानसिफोरनि जिउ लानाया गाज्रि ना आबै। आं नोंखौ सम थानायावनो खिन्थाखाबाय, जाहाथे उनाव जेबो गोबाव जाया। बे बिमा हाफाङासो फोरोङाखैथ' बेनो। क्लिअ'पेट्रायालाय गावनि फिसालाखौलाय मानो बिदि खालामनांगौ जाखो? मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बेलाय बानलु बेदाङालाय? क्लिअ'पेट्राया आयो अखाफोरालाय मा एसे मोजां दिनै नालाय। थारैनो पुर्निमा अखाफोर गावदाङा जोबोद गोसोखौ बोनो हामारदों। बेसेबांबा गोबावसैमोन अख्राङाव नाहरिया। दिनैसो अख्राङाव नाहरथारनो सम मोनबाय होनबा आंहा। गोबावथारसैमोन अख्राङाव नाहरनानै गोसोनि खोथा फोरमायलायिया। मोजां मोनलायथारदों नाहरनानै। बेफोरबायदिनो स्रां स्रां जोंनि जिउआव बयनिबो जिउआव मोजां सोरां लाबोदे। आयै आं दसे गामियाव थांनि। हाबा बानलु बेदां माथो गोजौ जाथारबायहाय। मालाबानो इसिबां सेंग्रा जालाय जाथारबाय। थोद मा होनबाय थायोलै गोदाव सोराव। बिफाबायदि लाजि गुसुथार। बिफायाथ' बारा रागा जोंनो रोङा र'। बेहा गन्थ'आवनो थाबाय थायो। आब' लोखि फुजानि फांसन नायहैनोमोन आं। बोराय हौवाजों लाइन मारिहैनो ना? मोनफ्लां न' सिङाव हाबनानै थायोबाथाय। नङाबा आइया नोंखौ हाबा हरनोसैनो मिथिबाय। बेयो हिनजाव थैजानायजों। आबार न' सिङाव हाबबाय थां। आरो मबाइल मोननाय नङा नों मिथिबाय। बोराय हौवाजों हाबा जानाया। नोंनि थाखायनो आं अमा राजाखौ जेबो बुंहैनो हायाखै मिथिबाय। मालायनाव आखाइ थुनायनि सिगां गोजौआव जुमुदै गारनायनि सिगां गावनाव नांफैयो। बेनिखायनो अमा राजाखौ जेबो होनहैनो हायाखै आं मिथिबाय ना? आरो नों बेरायनो थांनो होनदों जल्दि थां। बेरायनो मा एसे फुजा फांसन मोनसे फुजा फांसन गारालासिनो थाथारा। माबायदि आखल गैयि हिनजाव बियो माबायदि। हे आइ लोखि, जों गासैबो सुबुं माहारिनो बर' माहारिनो बयनिबो दोआव बयनिबो माइहुं दोआ जाहाथे बयनाबो फुल जानानै थायो। आरो बेफोरबायदिनो अराय जोंनि जिउआव जोंनि सुबुं माहारिनाव नोंनि सोराङा जोंनि खर'सायाव अराय थाबाय थायो। हे आइ लोखि बिमा, नोंसिम जोबोद जोबोद साबायखर आइ बिमा। नोंनि अननायावसो जों दिनै थांनानै थानो हादों। नोंनि अननायावसो जों मोनजादों। बेनिखायनो सुबुं माहारिनि गासैनिबो जानानै नोंनि सेराव आं दिनै आरज गाबो आइ लोखि। मानसियालाय दिनैसो साइज जाखो ना आंनि मेगनासो गाज्रि जाबाय? मा एसे समायना नुदों बे मानसिखौलाय। बानलु बेदां, फै जोंहानाव प्रसाद जानो। आं प्रसाद जाया। मानो दे? मानि थाखाय? दा नों आंखौ प्रसाद जानोसो फैदों सानलायगोन ना? नोंबो मा सानो? आं नोंखौ जेबो सानाखै दे। दिनै लोखि फुजा ना, बिनि प्रसाद जानांगौसो। फै सिङाव जिराय फै। दावदै गैया। आंहा जेबो खामानि गैला नामाब्रा थखन? मा दावदैलाय? नोंनि खामानियानो बेनोखाबा। दावदै नागिरनायावनो जागायो, दावदै नागिरनायावनो जोबो। दाबोथ' नों दावदै नागिरनानै फैदों। दाबो नों बुंलाय दावदै नागिरनानै फैयाखै होननानै। नों बायदि मानसिनि थाखायनो आङो दावदैखौ जानो लुगैला। ओइ थखन, नों मानसिया डाइरेक्ट बुंथारोलै। बोरैबाबा मोजांबो मोनलायलाङो आं नोंखौ मुला गुफुर। आं दावदैखौनो नागिरफैदों। बहाबा गोमानानै दं मानसिया। नोंलाय मानो दावदैखौ नागिरबाय थानांगौ जाखो? मानो नागिराब्रा? मानो नागिरा? जोंना हाबा जाथारसिगोन ना। खारां जागासिनो मानसिया सोरजोंबा बांगाल, सोरजोंबा बैसां, सोरजोंबा नेपालि, सोरजोंबा बिहारि, बेंगलिफोरजों थां जादोंनो। बेनिखायनो आं नागिरगासिनो। मानो फैदों नों बेवहाय? बेवहायथ' दावदै गैया। नों बे खोथाखौ मिथिखानानैबाबो। फैनोबो हागौ ना, बेनिखायनो नागिरबोदों। ओमफ्राय नोंसोर सानैखौ मानो जरा जेरावबो नुबाय थायोब्रा? जेरावबो ओंखारलाङो बेवहाय नुबाय थायो। नोंसोर सानैया गोलो। ओइ नेवला, जानला मानला बुंनाङा। औ, आं गोसो थोयो जोंलारिखौ। ओइ देखा, नोंहा माबा प्रब्लेम? जेबो प्रब्लेम नङा। नोंसोरो लाखुमा लोगो हमलायो ना? आंहा लाखुमा लोगो हमलायनायनि गोनांथि गैया मिथिबाय। सोरखौ गिनांगौ आं? बानलु बेथां, बिनि बुंनायखौनो मानियो नामा नोङो? बियो जानला मानला बुङो मिथिबाय। बिनि खोथायाव नोङो जेबो होनफानाङा। जेबो नङा। हरदो दे जानोसै प्रसादा। नेवला फै न' सिङाव। बानलु बेदां नोंबो। आरो बानलु बेदां, दा बे नेवलाया ना नोंखौनो आंखौ गोसो थोदों सानमारगोन। बेनिखायनो मोजाङै बुंनानै लाफैखा। नों ओरैनोसो बुंदों होननानै मिथिबाय। बेफोरबायदि अख्रा मानसिफोरा नङि खोथाफोरखौनो ओरैनो बानायनानै बुंलाबायो। बेनिखायनो मोजाङै बुंनानै लाफैफिन नों। आरो आंबो बुंनानै लागोन नों आंखौ गोसो थोआ होननानै। गोसो थोआ? नों आंनि गोसोनि खोथाखौ मिन्थियो नामा जोंलारि? नेवलानि सिगाङाव जा बुंदों बे सैथो खोथाखौनो बुंदों आं। आंनाव थगायनाय नेम गैया। आरो आंनाव
ओरैनो बुंफ्लानाय धेमालिबो गैया आंनाव। थ' नोंथांमोन गासैनिसिमबो लोखि फुजानि लाब्रा फेमिलिनिफ्राय गासैनिफ्रायबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। थेंक इउ स' माच।